YouTube channel फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आंनि सोदोमस्रि बसुमतारी YouTube channel बयखौबो बरायहरनाय जाबाय आं दिनै फिन खनसेबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ जायफ्रा गोदानै नायदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो माबाफोर सोंहरनो गोसोबा कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा थाबाय बे जाबाय आंनि गायनाय बिबार बे फार्स्ट बारदों आरोना बिबारा इमान मोजां नांदों माने नुनानै जिखुनु बिबार जा फिथाइ जा गाव गायनाय दंफाङा जुदि फार्स्ट बारोबा बा फिथाइ थायोबा जोबोर मोजां मोनो न नोंसोर मोजां मोनो ना मोना लोगोफोर खिन्था कमेन्टनि गेजेरजों बिबारा जोबोर समायना न क्यूट का जि मोजां मोनखादों बेखौबो मायाव गायदो लोगोफोर दं बेखायनो आं नोंसोरनो दै बेक केमेरायाव जोंहा बिबारखौ मायाव गायदो लोगोफोर नालाय गारिनि सकानि ड्राम थायो जे बेयावनो गायदों आरोना बिबारखौ बायनायाव माने इउज खालामजायो ड्रामाव आं बिबारखौ गायना होदों आरो माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहर आरो बिथिं मोनसे समायना दङ नोंथांमोननि सेराव मोनसे माने दिनै मोनसे रेसिपि शेयार खालामनो सानदों माने आङो पक'रा बनायनो नागिरदों आरोना माबाजोंहाय मा होनो जुखाम मोननै दङ बेजोंनो आङो पक'रि बनायनानै नोंसोरजों शेयार खालामनो सानदों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थोदो बिदिब्ला बनायनोसै गिबियाव लाबाय आङो जुखाम मोननै लादों थनै आरोना बेखौ आङो जिरनानै लाग्रोबाय दाना मोजाङै जिरनानैहाय लाग्रोबाय मैयाहाय गामिनि सासे आदाया होफैदोंमोन आरोना जायै दायै थनैल'सै आरोना मोननैल'सै बेखौनो आङो मा खालामबावनो होननानै पक'राखौनो बनायनोसै आरो बेखौ आङो जिरना लाबाय बेबायदि बेनि उनाव आङो मोजाङै सुनानै लानोसै बेखौ दाना सुनानैहाय कुकाराव रुना लाग्रोनोसै आरो आङो बेखौ दै सिटि होनानै रुना लाग्रोबाय कुकारावहाय बेनिफ्राय बेबायदि दिहुननानै आङो पियास दरनै हाना लाबाय आरो जुखामखौ बेबायदि बुहुद गरममोन नालाय ओंखायनो आङो सागंजों हाना लाबाय आरो बेबायदि गथायै दिहुनबा फ्राय खालामोबा पक'रिखौ जेला एवोना होमबाना बेरो आरोना ओंखायनो बेबायदि हाना लानांगौ हाना लाबा बेरा आरो ओमफ्राय आङो बेयाव बेसन होबाय बेसन होनानैहाय ओमफ्राय संख्रि एसे होनोसै नों जेसेबां बनायदो नोङो संख्रि बुरजा जानो मोजां मोनोना खम जानो नोंनि हिसाबै आरोना ओमफ्राय बेकिं सदा खारै एसे होनोसै ओमफ्राय बेखौ मोजाङैहाय दै एसे होनानैहाय मिलायना लानोसै आरो ओमफ्राय आङो बेवहाय दै होनानैहाय मिलायना लानोसै आरो एसे दै होनानै बांद्राय दै होनाङा एसे माने बांद्राय जोलोलो खालामोबा पक'रा माने जानाय नङा आरोना ओंखायनो एसे
टाइटै आङो दै खम होनानैहाय एसे होनानैहाय मिलायना लाबाय आरो जाबाय बेयो दायो आङो बेखौ मिलायनानै दसे 5 मिनिट 10 मिनिट मान खोबनानै दोननोसै आरो खोबनानै दोनबाय आङो बेखौ दसे सम ओमफ्राय दायो खेराहिखौ जाननोसै खेराहिखौ जाननानैहाय जोंहा माने रिफाइना जोबना दंमोन आरोना आङो ओंखायनो थाव गोथांजोंनो बनायबाय आरोना खिन्थु रिफाइनजों बांसिन मोजां जायो आङो रिफाइन गैयिनि थाखायनो दुकानाव थांनोबो बाबाय ओंखायनो आङो थाव गोथांजोंनो एवनोसै आरो बनायनोसै पकरिखौहाय थाव होबाय थाव गरम जाखांनानैहाय थावा गरम जायोबा दाना पकरिखौ आङो पकरिखौ बनायनोसै आङो सामसजों बेबायदि फिसायै होनाय जाबाय आरोना नोङो पकरिखौ एक्सुवेलि फिसा बनायबासो गोथाव जायो बांसिन बेखायनो आंना बांसिन गिदिरसो जादों आखायानो आंना फिसायानो थाङा खदाय गिदिरसो थाङो आरोना ओंखायनो आङो सामसजों बेबायदि होबाय बेनिफ्राय एसे गोजा जाजासिम एवनांगौ आरोना होमबा गोथाव जायो बांसिन नङाबा एसे माबा गोजा जाजासिम एवाबाहाय मुनि बायदि मोनो आरोना बेयाव माबाबो होदों नालाय जुखामबो होदों नालाय ओंखायनो एसे गोजा जाजासिम एवनांगौ एरबाय थादो दाना जाबाय आंना नै पकरिया जानोसै आरो आंना हारसिंनो दोङो ससजों जानो थाखाय जोबोर गोथाव जायो जुखामनि पकरिया आरो थान्दा दिनाव बांसिन गोथाव जायो आङो बेयाव फानलु होआखै आरोना जोंहा बाबु दङ नालाय नङाबा फानलु होबा जानो हानाय नङा ओंखायनो आङो संख्रि आरो सदाल' होदों आरोना नङाबा फानलु होबाथ' आरो बांसिन गोथाव मोनो नाथाय गथ'नि थाखायनो फानलुखौ होनाय जायाखै आरोना नङाबाथ' गिदिरफोर जाबा फानलु होनो हायो आरोना आङो बेबायदिनो गासैखौबो एवनानै लाजोब्बाय आरोना बाराबो नङा एसेल' बनायदों नालाय जाखायाबो रावबो आंल'सो जायो बांसिन आरो दाना आं खांनानै लानोसै जाबाय बियो जाबाय आंना दाना पकरियाहाय ओमफ्राय जोङो बेखौ ससजों जानो हायो आरोना आङो जाना नायनोसै लोगोफोर माबायदि मोनदों खिन्थागोन दायो जानानैहाय गोथाव जादोंना जाया टेस्ट खालामना नायनोसै आङो ससजों जानोसै एसे गोथाव जादों पकरिया आंबो दिनैसो फार्स्ट टाइम एवदों हा नङाबा आङो ओरैनो बनायो आरोना खिन्थु आङो जुखामदों खनसेबो बनायाखैमोन दिनैसो फार्स्ट बनायदों गोथाव जादों नोंसोरबो जादो लोगोफोर बनायनानै आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय